아하. 미친나. Good morning guys. गासैनिसिमबो आंनि फरदासन चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाग्रोना थालायबाय। थ' दिनैहाय गेराव गारखांनायनिफ्राय जेखाइ सोमना दोनो आरोना बेखौनो बोखांदोंमोन ओमफ्राय नाखौ नायलांदो आरोना माबायदि मोनदों थ' नायनानैहाय माबायदि मोनदों कमेन्टआव खालामबानो जाबाय आरोना लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना प्लिज अननानैहाय थ' बिदिबा नायलांदो आरोना आं हमनानै फैखांबाय आरोना बोखांखांनानै ओमफ्राय दा नोंसिनो भिडिअखौ देखायनोसै आरोना गाइसमोन बिदिबा नायलांदो आरोना बारा गोबाव खालामासै आरो नायलांदो आरोना स्टार्ट बामि गेटनि ना जेखाइनि बाल्थिंसे जाखाबाय नै गंनै जेखाइ दोनदो गंसे बोखांगोन नै दोननानै फैनोसै हो भिडिअ खालामदो आरो मालाय माबायाव हगारसिगोन माबेसे हाबाव नायनोसै दिनै दाख्लैथ' गैया बोखांजेननायाव आहा बिसिना बामि आयो माथो गोलाव जिबौ खांख्राइखौ मानसि लागायो बाथुन ओरैनो बाथिनाव आदा मोना खालाम बुबु खांख्राइ बाय बांसिन नामा इयाव बांसिनानो जासिगोन बैनियाव एसे खमसिन ने बामि गोजा खुमब्रानि जागोन खांख्राइयाव नै खुमब्रा गैयालै जोंनाबा दासो अखा माबा रोदोमनानै थायदों बे जाबाय बोखांखांनाय दहाय गंनैनि सुखांजोब्बाय मालाय सुखां माखासे लांखांबावबायनो भिडिअ खालामनोबा नाङा फैग्रोदो आं माबासो बानायफैदों मा होनो कलसो